खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो बरनायजों लोगोसे गोदान रादाबखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। फैदो बिदिब्ला रादाबाव गिबि खौराङाव दङ बिटिआर ओनसोलनि रांखान्थियारि जौगाखां होनो आरो बेकार जेंना सुस्रांनायजों लोगोसे नखर दाफुंनो बिटिआर सरकारा हाबाफारि लादों। बेनिनो हाबाफारि बायदियै दिनै बिटिआर सरकारनि मददाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारिया नानि आदार रानना होदों। दुखुनि खौरां सासे बर' आइजोखौ हाग्रानि मैदेर फालोआ फैना हामला खालामना जिउ खहा खालामदों। बख'नि नेरजाखादाव निर्मला बर' मुंनि आइजोखौ दुब्लियाव माइ हाबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेर फालोआ फैना गाग्लोबनानै जायगायावनो जिउ फोजोबदों। लोगोसे आरोबाव बिनुप्रभा बर' मुंनि आइजोखौबो गाज्रि जोखोम खालामबावो। दासान्दि हाग्रानि जिब जुनारफ्रा हाग्रानिफ्राय फैना सुबुं माहारिखौ गाग्लोबनाय आरो हामला खालामबाय थानाय जाथाया सुबुं माहारिखौ साननो गोनां खालामदों। बर' थुनलाइ आरो बर' हारिनि थरसे अलंबार ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म गेदेमानि दिनै नैथि बोसोरारि रुंसारि सान। टेगर बान्था मोनगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, बर' थुनलाइ फोथारनि थरसे गोजों अलंबार बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि दिनै नैथि रुंसारि सान। नागालेण्डआव जादों दुखुनांथाव जाथाय। खेबसेयैनो सा-16 साधारन नागा नोगोरारिफ्रा जिउ गोमादों। खौरांनि बायदिब्ला नागालेण्ड सान्थ्रिनि गुलि गावनायाव दाय गैयै साधारन 16 सुबुंफ्रा जिउ गोमादों। नागालेण्डनि मन जिल्लायाव उदखारिफोरखौ दबथायनो सान्थ्रिफोरा अभियान खालामदोंमोन। बेवहायनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजियो। दा बे जाथायखौ लाना नागालेण्डनि गिबि मन्थ्रि रिफु रिअ'आ नायबिजिरनो खावलायदों आरो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहनोबो लाइजाम हरदों। बिटिआर गोरोबथानि 9.2 दफा बायदियै हाथियार गथायनानै गुबै दाहाराव फैनाय बारग' NDFB सोद्रोमाफोरखौ फसंथाफिननो थाखाय गेदेरथार खान्थियारि मावबिथांखि राननानै होनाय साननि गेदेर हाबाफारिखौ दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव जागायजेनबाय। दिनैनि बे हाबाफारियाव गाहायै उदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनो गथायनाय जाबाय। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर', मन्थ्रि इउजि ब्रह्म, अशक सिंहाल आरो बिटिआर आसामनि EM MCLA MLA लोगोसे फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफायो। लोगोसे बे एखे हाबाफारिखौनो गाबोन 6 दिसेम्बर खालाराव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय क'क्राझाराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय मावफुंनो थाखाय थि खालामदों होनना फोसावदों। रायजोआव लाभ जिहादआ बांदों। गावनि धोरोम हारिखौ दोनखोमाना लाइमोन सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानाय गोदै खैस्राव खोख्लैना गाब्र'होनाय खौराङा गोदान नङा। सांग्रांथि गैयै लाइमोन सिख्लाफ्रा बेबायदिनो बोलि जाबोना जोबथायाव गावनि जिउखौ फोजोबनाय जाथायफ्रा साननो गोनां खालामदों। बेबायदि मोनसे जाथाया सोलिफु समाव जादों। रङियानि समायना लाइमोन असमिया सिख्ला कबिता बैसोआ लाभ जिहादनि शिकार जानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनाय जाथाया बयखौबो दुखु मोनहोनायजों लोगोसे साननो गोनां खालामदों। मिथिनाय बायदिब्ला सावगारियाव नुनाय रुहुल आमिन मुंनि मुस्लिम सेंग्राया गावखौ शंकर शर्मा मुङै हिन्दु सिनायथि लाफ्लाना कबिताखौ मोजां मोनफ्लाना गोथौ हाखराव गाब्र'होयो। दा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिना दायनिगिरिखौ साजा होनो सांग्रां रायजो राजाफ्रा दाबि खालामदों। मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नो उपेन्द्र ब्रह्म बान्था गथायबाय। गिबि खेबनि उपेन्द्र ब्रह्म बान्थाखौ क'क्राझार UN एकाडेमिनि बिथोनगिरि मानगोनां कृष्ण गपाल बसुमतारनो गथायनाय जादोंमोन। क्रिस्टि पटारा देग्लायनि नैथि उपेन्द्र ब्रह्म बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुर्सि दिपेन बर'नो गथायबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर। मे गड ब्लेस इउ।